बेबायदिनोखा बे लैखोनसारि हिन्जावालाय आखलानो बेना बेबायदिनोखा नोम्मानैनि आखल आखुफोरा मास्टारनिसो मास्टारनि हिन्जावसो बियो बे नुनायाव बिनि आखल आखु जानाय लोंनाय रायज्लायनाय आयौ लेखा रोङि माबाफोर बायदिसो जोंफोरसो लेखा रोङाबाबो मोजाङै रायज्लायबावो मानसिजों बिनाथ' माबोरैबासो आरोथ' बेसेबा खेफ्रिखा ओरैबायदि खालायो जेन हाजिरासो मावना जाबावो आरो हाजिरा मावना जानाय मानसियाबोसो गोथाव गोथाव संना जाबावो बे गथ'खौ बेबायदिसो खालायदों बियो ओंखामखौबो मोजाङै जाहोआसैना बोथिसे ओंखामखौनो माथ' लस जागौमोन हौवायालाय माथो खामायखायोआलाय मास्टार हौवा बे गथ'खौ बेबायदि ओंखाम एसेल' होनना बेबायदि खालायनाय आरो जासिफिनासैबो औ नङाहाय आरो बियो माबाखा जोंहानि मानसिफोरखौ सुखुखाया आरो बेथ' बे खेफ्रिखाबो देनाय मानसिफोरालाय बुङो माथो बाथोनफोरजोंसो जाबाय थायो होननानै मालाय हिनजावफोरनि सिगाङाव डायलगबो मारिनो माथो नोंसानियालाय बानलु बुरजा बानलुजों ओंखाम जाब्लासो ओंखाम खुहाबो होननानै ओंख्रिफोरजों जाब्ला ओंखाम खुहाबानो मालाय बानलु बाथोन बेफोरजों जाब्लासो मालाय भिटामिन जायोनो ओंखाम बुरजा बुरजा जानो हायोनो नोंसा बिमानिनो डायलगा मालाय बानलुजोंसो ओंखाम जानो मोजांनो ओंखाम बारा हाबो मिन्थिया मानसियानो मानो बिदिथाय सोरबाखि मानसिया बानलु थाइसेजोंनो ओंखाम जाबाय थानो हायो जेबो थायाबा जोंबो जायोमोन देनाय सानसे समाव गैजा रोङि समाव बानलु बाथोन माबा माबि देना जायोमोन थेवबो आरो सासे मास्टारनि हिन्जावा बेबायदिनो बुंबा माबायदि लाजिथावथाव खोथा बेलाय फैसा थानानै बोरै एसेबां खिफ्रा खालायनानैलाय मा खोथा थाखा फैसा गैयिनि थाखाय निखावरिनि थाखाय जानाया गुबुन खोथा मामाया बेबायदि नङा नोम्माया नङा र' बेबायदि नोंसा मामाया मोजाङानो दे बे लैखोनसारि हिन्जावनि खोथाखौलाय बुंबाबो जोबा बथला हरदो आबै माबा आबै गाइखेरखौ दिनै 1 किल'सो मोनगोन ना मोनाबा अबाव मोननो नागिराना बिसाना जोंहा आधा केजिल'सो लाबोयो बुंखाना दोननायबालाय मोनगौमोन खोमा मानो नांगौमोन 1 किल'लाय आं एसे माबा बानायगोन सानदोंमोन दे मोनबा लाबोगोन आङो 1 किल' र' बथलखौ लायनि 1 किल'नि बथलखौनो हरगोन आं दे मोनबाथाय लाबोफा मोनाबालाय आधा केजिखौनो लाबोदो दे जागोन दे नै सना जाबाय रेडि जाखांबाय आं माबोरै नुखो आंखौ टेनटेना बा अति सुन्दर मा होननानै बुङो बेखौ सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय उर्बुसि रानि बायदि नुदोंलै आंनि सनाखौ सोरगोनि महारानि बायदि नुदों मा एसे समायना नुयो नोंखौ लायो दख'ना गानबोला बिराद समायना नुदों समायनाथ' नुगोनानो नों गिफ्ट होनाय दख'नाखौ गानदोंना नों होनाय दख'नाया एसेबां समायनाखा आंनो एसेबां अननानै बे दख'नाखौ होदों नोङो गानालासिनो अबाव थानो बेनिखायनो आंखौबो समायना नुदों आरो नोंनि होनाय दख'नायानो समायना ना जवाब नहीं जे होननानै बुङो हिन्दीयाव नोंबो बेबायदिनो फिननाय गैया माने बेसेबा समायना बेफोरथ' दं माबा आरो बेफोरथ' जागोन सना लयारजों रायज्लायबायना उखिलजों औ नों टेनसन दाला गासैबो जाखाबाय उखिलजों रायज्लायनानै दंखायो जों खालि थांनानै सिगनेसारल' खालायनांगौ सना मा जाखौ रानि माने एसेबां बेबायदि मिनिखौ मिनियाबा सना आंनि खुसिनि मिनिनाय बेफोर रंजानाय नों आंनि थाखाय अराय समनि थाखाय माने बेबायदि आरो सरखारि हिसाबाबो अराय समनि थाखाय आंनि जाना थासिगोन ना जोंफोरखौ रावबो जुदा खालायनो हाला बेनिखायनो आङो रंजानानै बादल'नोसै ना मिनिनोसो जादों दे मिनिबो बादल'बो आरो गासैबो जेबोथ' लानो गोनां गैला जाजोब्बायबा रेडिबा औ थांसै औ रेडि खोनासंलाय सोरनोबा खिन्थाबावदों नामा नोङो न'आव जेनेबा सोरनोबा बायजोआवबो माने आं लुबैया दा जों मोनसे मोजां खामानियाव थांनो नागिरदोंना दा आरो न'नि मानसिमोन दिम्पला मोनथिब्ला दानो नांज्लायलायगोन थांनो गोनाङाव गोसो खायसे खालायनानै होगोन नों मायबा बुंदों नामा बुङाखै दे आं जेबो टेनसन लानाङा नोङो बिन्दास थु रावबो नांज्लाया नोंजों फै दा मा खालायगोन नोङो दिम्पोल आंखौ होखारनो होना 10 दिन सम होदोंमोन ना जुगामिसो आङो जुगामि
गावनि आथिङाव गावनो बुना लाबाय नोङो दिम्पोल आंथ' बेफोरखौ सानाखैमोनानो कर्ट मेरेज खालायगोन मायबा खालायगोन नोंनि थाखायसो आं बेफोरखौ खालायनो गोनां जाबाय नङाब्ला आं बेफोरखौ खालायनायानो नङामोन अभार स्मार्ट देखायो बेनिखायनो साना हौवा अभार स्मार्ट दा देखायसै साना हौवा अभार स्मार्ट देखायग्राफ्रा गावनो गोग्लैफिननांगौ जायो लाइक इउ डिम्पोल What happened? मा जाखो दिनै न'आव इसेबां सिरि सिरिदि आरो बे सार्ज अफिसआ अबाव थांखो दहायनिफ्राय नुवाखै माथोबो खोनायाखै अबावबा थांदों नामा बियो थांदोंबाथ' मोजाङानो बे गैयाब्ला मोजांसो मोनो आङो रनिखौबो लोगो हमनो थांनांगौ हराव रनिया फन खालायना मा बुंनाय मायबा बुस्थु होनदों नोंनि मा होननो नागिरदोंबा बे आंनो गिफ्ट ओमफ्राय आं बुंदोंमोन मा गिफ्ट होगोन होनना बुंनायाव माथो भिखारि आंहा जेबोआनो गैया मा होनो होनना बुंखो माबा होननो नागिरदों बियो मा रनि है नङा दे खर' फाग्लि आंबो मा सानफ्लाङो होनबालाय रनियालाय माथो होनो आंखौ लिंहरखो जेनेबा सासे सिख्लाखौ सासे सेंग्राया जुदि बेबायदि बुंहरो नोंनो माबा मोनसे बुस्थु होगोन होननानै जेनेबा हाजारबाबो माने एक्साइटेड जायोना माबा होगोन आरो मानो होगोन ने नङा बेबायदि जानो हाया ना नंगौ रनिया आंखौ लाइक खालायो नामा बेनिफ्राय आंबो लाइक खालायो नामा रनिखौ कनफिउजिं मिथिया मानसियालाय मोजां आं टाइपनिनो आंनि टाइपआनो बाट बेबायदि मोना माथो आं बेखौ गेजेर गेजेर मोनोबो मोनाबो माबा सानो थेवबो बियो बेबायदि गाज्रिबो नङा मानसिया आरो आंनि सिगाङाव माब्लाबाबो गाज्रि आखल देखायफेराखै बियो दाखालिबो हर थानानै फैदों आंनि खाथियावबो थायाखै बियो बेबायदि नङा मालाय सेंग्राफोर बायदि दानाथ' नङाबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माने सेंग्राया आरो एसे क्ल'ज जाब्लानो माबा माबिसो बुंनो नागिरो माने मा बुंनो आरो ना मोजां मोननाया उनाव थायो लाइकआ उनाव थायो गिबियावनो गुबुन खोथायासो फैग्रोयो सासे मोजां सेंग्रा मोननायाथ' गोरलै नङायानो र' मानोना मोजां माने मा आरो आखलाबो मोजां जानांगोन मानसियाबो मोजां जानांगोन आंखौ बुजिनाय बेनि लोगोआवनो आरो एसे जेनेबा आंखौ फिसिनो हानाय फिनो हानाय आंनोथ' आंनि मोजां मोननाय सेंग्रानिफ्राय आं धोन सम्पतिखौ लुबैखाया आंहानो दंखायो मा नांगौ बास आंनो सासे मोजां सेंग्रा नांगौ जास्ट लाइक रनि बायदि आरो ना सिख्लाफोरखौ बुजिग्रा सिख्लानि प्रब्लेमफोरखौ बुजिग्रा मोजां मोननायखौ बुजिग्रा माने लाइक रनि बायदिथार आरो होमब्ला बे सेंग्राया रनियानो नामा ना बेबायदि नङा रनिया आंखौबो मोजां मोनो माने बेबायदि सानफेराखै बेबो साना आंबो साना बियो ओरैनोसो लिंहरदों खोमा दे नङा होनब्लालाय माथो होगोन होननानै मा होनो थाखायथ' आंखौ लिंहरदों बियो मोनथिनो लुबैदों थांसै खोमा दाथ' बे डिउटियावसो दङ दसे सम इन्टिजार खालायबावथारसै दे बे डिउटिनिफ्राय गनायसिम बिनि उनाव थांगोन आं माथो दोनदों बेयो आङो बायनानै नायनि ओइ सिखावबुन्दि ओइ सोरहानि बन खावदों नोङो सोरहानि बन खावदों सिखावबुन्दि सिखावबुन्दि मोनजारोङि भिखारि ओइ सोरहानि हानिफ्राय बन लांनाय बायदि मोनदों नोङो जोंहानिसो हा बियो जोंहानिसो बन बियो ओइ आब' मोनथिया हसिया बेबायदि मालायखौ बेबायदि सिखावबुन्दि होननानै दा बुंसैहाय बे बना नोंसानि नङा नोंसानि हायाव गोग्लैना थानो हागौ थेवबो बे बना बे दंफां थुख्राया बे दंफां गोराना मालाय बारहुंखायाव फैनानै गोग्लैना थाफैनायसो नोंसानिलाय अबाव नुखो नोंलाय अबाव नुखो नोंसानि नङा बियो थुइ साला लाजि गैया माबायदि हिनजावहाय बियो मालायनि हानिफ्राय बे बनखौ थिखांनानै बे दंफां गोरानखौ थिखांनानै गावा लांनो नागिरदों आयु मासेबां लाजि गैयि हिनजाव बिलाय दोन जोंहानिसो बे बना जोंहानिसो बे दंफाङा आयौ आब' आं लाजि गैयाना नों लाजि गैयाहाय आब' बे बना नोंसानि नङा मोनथिबाय नोंसानि हायाव गोग्लैबानोखि बे जिनिसा नोंसानि जागोन आरो बे मालाय बारहुंखायाव दाखालि बारनानै बिरनानै अबेनिफ्रायबा फैनाय दंफांनि थुख्रा बे दंफां गोरानानो बारहुंखायाव फैनायसो बियो गोग्लैना थाबानोखि नोंसानि हायाव गोग्लैना थाबानोखि नोंसानि जागोन नामा आब' इसोर माबायदि हिनजावहाय आयु थास'मान खांनाय हिनजावा आयु भगबान मालायनि हायाव थानाय बनखौ बेबायदि थिखांना लांनो नागिरनानै आयु गावनि होननानै बुंदों मा एसे लाजि गैयाहाय आयु आथां बैरागिसो नोंसानि हायाव गोग्लैना थाबानोखि बे बना नोंसानि जागोन नामा
만자야. बे हायाव गोग्लैना थानाय जागासिबो सम्पथियानो जोंहानि जागोन मिथिबाय बन थुख्रायानो गोग्लैना था मायबा दंफां थुख्रायानो गोग्लैना था मायबा थुख्रायानो गोग्लैना था प्लास्टिक गोरानानो गोग्लैना था बिस्कुटनि पेकेटानो गोग्लैना था बे हायाव गोग्लैना माने बे सम्पथिया जोंहानिसो मिथिबाय बेफोरबायदि लांजाया नोङो दोन लांबानो खि खबर दाखा मिथिं लिंग्राय आङो मिथिं खुंगोन गामियाव नोंखौ सिखाव होनना बुंथारगोन आं नोंखौ मानसिफोर सिखाव सालि सिखाव मालायनि बन खावग्रा मालायनि बारिनि मालायनि हानि बन खावग्रा सिखाव लाब गैया आबौ मिथिं खुंनाबो बे दंफाङादि नोंसानि मा फोरमान दङमोन नोंहालाय मा फोरमान दङ मालायबा गोग्लैना थाफैनायसो नोंसालाय अबावथ' दंफां दङ बे खाथि खालायाव नोंसा दंफाङानो गैया दुब्लि गोजासो बेयावलाय नोंसानि दंफाङालाय माबायदि गोग्लैना थाफैनो हागौ मालायनिसो बियो आंनि गोसो मानलांनो हाया दाय रावबो फोरमान होनो हाया बेखौ मिथिं खुंनाबो लाब गैया थां देनाय दिनाव नायनि आङो नोङो माबायदि लांनो जोंहानि हायाव गोग्लैना थानाय बनखौ हर जोंहानिसो हायाव गोग्लैना थानाय बन बियो जोंहानिसो बियो हर जोंहानिसो आया माबायदिसो दंहाय बियो आयौ लिखिनजारि आयै गावसानि बन होननानै आयौ मालाया बन थुनाय बनखौनो हर जोंहानि हायाव थानाय बुस्थुखौ मानो हरनो आङो रावनोबो हरा आङो हर दोंसे जिंसिबाबो हरा आं हर आयदै मेगनावनो हाबबाय बना आयदै बेथ्रिबो हाला आङो मेगनखौ खाना खालायना होबाय आंनिखौ मास्टारनि हिनजाव आंनि मेगनखौ थुथ्रोबाय रायजो राजाफोर खाना खालायबाय आंखौ मास्टारनि हिनजाव आयौ जालाहाय खारनोसै आया खारग'वाहाय नोङो मास्टारनि हिनजाव मेगना मोदै गजोबबाय आया थुफ्ल'नाय बायदि मोनलायलांबाय आङो फैसा होनांगोन नोंसा फैसा फरिनांगोन आंनि मेगन थुफ्ल'नायनि मिथिं खुंगोन आङो लैखोनसारि हिनजाव मिथिं खुंथारगोन आङो दा हस्पिटाल थांबा बेसे फैसा फरिनांगोन नोंसानो होनांगोन बे फैसाखौ नुला आङो नुला आबा दाखोर रनाय मा जालायखौ मा आबा नोङो अबावबा खामानिफोर मावदों नामा आबा खामानिफोर मावगासिनो नामा अबावबा सोरबा मानसि मोजाङा खामानि मावो नामा मानसि मोजां खामानि मावो मुर्खफोरासो खामानि मावो आंहा खामानि मावनो जेबो दरखार गैया आबा खामानि मावाबालाय अबावथो जानो बुरे नोंसोर जेबो बुजिया जों जाबाय सर्टकाट सानग्रा मानसि हाजिरा मावबा खामानि मावबा मानसिया सानसेयाव 500 थाखा मोनगोन मिथिबाय 500 थाखा 300 थाखा 1000 थाखा आं बेबायदि नङा एसेबां गोसो गुसेबनि मानसि नङा आं सानसेयावनो हाजार लाख थाखा खामानि मावगोन मिथिबाय मुर्ख सानदों नामा नों आंखौ मुर्ख सानदों इमान मुर्ख नङा आङो मेलेम दं आंहा मेलेम सैतान जानांगोन सैतान होनब्लासो बे संसाराव सोलिनो हागोन बेबायदि होनना आबा नों मा खामानि मावगोन गाज्रि खामानियावसो थांगोन नामा नों मुर्ख बुराय मा गाज्रि खामानि मा मोजां खामानि थायो फैसासो नांगौ मोनजानोसो नांगौ मा गाज्रि खामानि मोजां खामानि नोंसोरबायदि मालायनियाव माइ गायनानै मालायनियाव माइरं जावहैनानै मालायनियाव हाजिरा मावनानै 200-300 थाखा लाबोनानै नोंसोरबायदि संसार जागोन सानदों नामा आंखौ बे बायलाला न'आव थागोन सानदों लाब गैया बेफोराव लाब गैया होमबा आबा नोङो गाज्रि खामानियाव आगान होबाय नामा बे नोंनि बैसाङावदि फैसाबो नुदों आङो 1.5 लाख 1 लाखसो जाखागोन बुरजा मानिखा बेखौबो मा नोङो अबेनिफ्राय लाबोदों आबा बे फैसाखौ अबाव मोननाय नों गाज्रि खामानिफोरसो मावनानै लाबोदों नामा आबा मुर्ख बुरै खेबसे खोथा बुंब्ला नों बुजिया नामा मोजां गाज्रि खामानि जेबो थाया खामानि फैसाजोंसो मतलब नोंसोरबायदि भिखारि जाना थानो हाया आङो आबा दाखोर नों जेसेबाङानो गाज्रि खामानि मावनानै फैसा खामाया मानो सानसे समाव नोङो जेब्ला बेफोर बांद्राय जागोन नोङो हमजाबा मिथिबायना नोङो अबेनिफ्रायबा सिखाव खावना लाबोआखैथ' बेफोर फैसाखौ बुराय गावबागाव खामानियाव मतलब होलाय सालि बुरि गाखरबाय थानाङा बेयाव गावसोराथ' बोथिसे ओंखाम जाहोनो हाया मोजां स्कुलाव फरायहोनो हायासै जेबो खामानि मावनो हायासै बेयाव फिसालाया मावनायफोरखौ बेयाव मेगन होगोन बेयाव आंनिसो गोसो मा मावो मा मावा बांद्राय गुरुथ' होनाङालै आरो आंनि बुस्थुफोर आंनि जिनिसफोरखौ दांनाङा नोंसोरो गुरुथ' दा हो नोंसोरो गावबागाव खामानियाव लोब्बा था बलनि आबा नों जुदि गाज्रि खामानियाव आगान होदों मोजां नङा दे बे खामानिया आरो बुंबावदोंसो नोङो लावथि होनांगौ नामा नों लावथि मासे मोजाङा थिंख्लिं जानाय मजायानो गुबुनखा गोदैयानोबो एसे गोखै
와, 사또 गुसु जानायनि मजायानो गुबुनानो. बेफोरबायदि आसार बानायनायखौ मा गोथाव जाखादों. ओइ बानायस्रि, नै थिं जाफै. बेसेबा टेस्टि मोनखादों आङो. खै गोदै मिथाइ गुरु होनानै माबादों आङो. फैलाय जाफैलाय. मिथाइ गुरु? औ, बे गुरु मिथाइखौ साननैसो माबा लगायना दोननांगौ बे थिंख्लिंजों. बिराद टेस्टि जाखायो. गोदै गोखै मोनदों. जाफैलाय. बेया मजा मोनखादों. गोखैबो गोदैबो. गोथाव मोनदों. गोथाव ना? जाजोबगोन दे जोंना बेखौ. आरो दंबावोसो नांबावोबा. बे सारस' बिस हिन्जावा अबाव थांदोंलाय बानायस्रि? नोंसोर मिथिगौ नामा? खिन्थालांदों नोंसिनो अबाव थांदों? सोर मादैया? मादै मानिबा? मादैयानो दे आरो नोंसोर मादै होनाबाबो जायो बेखौ. नोंसोरबो सारस' बिस बुंनांगौ. जों आरो रुवाथि मानसिया माबायदि सारस' बिस होननो? दादाया रायगोन ना? जेबो नङा रायबाबो बेखौ सारस' बिस होननानै बुंनांगौ. बिना आखला सारस' बिसखाना. बेनिखायनो सारस' बिस होननांगौ बेखौ.